हाहा स्कलारशिपनि दावराव-दावसि मा जागोन आरे फै जों बिदिब्ला स्कलारशिपनि स्टेटास नायनोसै मानसिफ्रा दावराव जाबाय दं नालाय स्टेटासखौ नायनोसै आरोना गोसोफ्रा एसे स्रां मोननाय बायदि जों मा बाहायनांगोन मिथिगौना नोंसोरो क्रम बिनि महरा मा मिथिगौना गोजा गोमो खायमा ओमफ्राय मोनसे मा निला कालार नामा बेखौ मिथिया दे हले ना आं बारा मिथिया नालाय होबाय सिउ क्रम क्रमखौ अपेन खालामबाय जों अपेन खालामनानै ओमफ्राय नैबेयाव होना होबाय दैट मा खालामदों PMSNIC in थुनानै हो ओइ जाम्बा फुल जाबाय इन जल्दी करो यानी ग होना गाहायाव ग होना होबाय फैनानै ओमफ्राय जों मायाव नेव ट्रेक NSB पेमेन्ट जाव थुनानै होदो जल्दी करो जल्दी हम देखना है जल्दी से जल्दी हमारा दिल उसकुतु हो रहा है यहाँ पर लगा दो आपका मानिक स्कॉलरशिप नि बानायनाय माबा दे आईडी एएस बोरैबा बोरैबा थालायनाय साथाराव थायो इखौ थुना हो ओमफ्राय नियाव नोंनि केपचार नाय फारजा दंना इयाव DBDFE 7 थानाया इखौ नियाव थुना हो अल भेरिफिकेशनाव इयाव थुना हो DBDFE 7 ओमफ्राय जों गाहायाव फैदो ने सार्चआव थुना हो सर्च करो और आपका स्टेटस दिखाओ सर्च में मैंने लगा दिया ये ओपन हो गया ओपन होने से बाद हम यहाँ पर लगना पड़ेगा डाउनलोड में लगा दो टिक थुनानै होबाय बेनि उनाव जों फैदो डाउनलोड आंना डाउनलोड जाना दंखायोमोन सिगां ओमफ्राय मा होनो दा आं डाउनलोड बानायबावला आरो मोननै मोनथाम नोंसिना अट'मेटिकलि जाखागोन सोरनाबा बानायाखैबाथाय बेनिफ्राय जों थौदो बिदिब्ला आवगायदोनि अरे जल्दी करो जल्दी अरे यार मेरा दिल इतना नाइने लुगैता है तुम क्यों इतना देरी करता है चलो स्लो यहाँ पर लगाओ ऊपर में हम दिखाए लाल और व्हाइट यहाँ पर लगाओ लगाने से बाद हम इधर नीचे आ रहा है इसमें लिखा है डाउनलोड्स में एक क्लिक कर देना और दबा देना दबाने से बाद ये आपका PDF है NSB ट्रैक योर पेमेंट यहाँ पर लगा दो ये है आपका लगा दिया मैंने या ओपन हो गया ओपन ये है आपका स्टेटस स्कॉलरशिप की स्टेटस ये है हम जूम करके देखते रहे ए फर्स्ट में मैंने मिला है 3000 और सेकेंड अभी नहीं पेमेंट सक्सेस नहीं हुआ और नीचे में हम देख रहे 23,000 ओह माय गॉड इतना कौन देगा गवर्नमेंट ने देगा तो अच्छा ही होगा चलते स्लो 3000 मोनदोंमोन आं सिगाङैनो माने सायाव होना दोनखादों बेसेयाव हाबदोंमोन बेसेयाव हाबदो फेब्रुवारि 3 हाबदो दे सायाव खिथिना होखादो क्रेडिट डेट इन बेंक टेक्स डेट इखौ होखादो जोंनाव बिदिनोसै आरोना बै रोंखायो गासिबो नायबानो जायो।